खुलुमबाय। दिनै 18 जानुवारि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रांखान्थियारि नोजोरा जोबोद मोजां, आयनि गोदान फुंखाफोर ओंखारगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृष राशि। आयनि गोबां फुंखा थागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बादायलायनायजों मोगा-मोगि जानांगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कर्कट राशि। गावनि फरायनायाव गोसो हो, समखौ ओरैनो गारनो नाङा। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि। गोसो होनाया साबसिन जागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि। बिफानि फालांगियाव मदद होगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। तुला राशि। नखरनि थाखाय समनि आंखाल जागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। साख्रियाव मोजां खामानि मावनायनि थाखाय सुबुङा बाख्नायजाथाव जागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि। रांखान्थियारि दावगानायनि लामा मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मकर राशि। नों मोनसे मोजां साख्रि मोनगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। नोंथाङा सोरबा सासे लोगोखौ लोगो हमनो थांनो हागोन, जाय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मीन राशि। लेनदेनाव सांग्रां जा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। दिनै राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।